खुलुमबाय यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। दिनैनि क्लासखौ गोख्रै नायलांनोसै। जि थाखोनि सानखान्थि स्निथि खोन्दोनि सामारि क्लास सुंदोब। जोङो स्निथि खोन्दोआव मा मोनबोखो, स्निथि खोन्दोआव जोङो मा मोनबोखो, मा सोलोंबोखो बेखौ खनसे नायफिननि, गोसोखांफिननि। जोङो मा मोनबोखो जोङो स्निथि खोन्दोआव 7.1, 7.2, 7.3 बेफोराव जों मा मोनबोखोमोन बेखौ जोङो नायफिननोसै। आं बेवहाय मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा पइन्ट्स दिहुनदो। जोङो बे चेप्टार खिनियाव मा बाथ्राखौ, मा कनसेप्टखौ जोङो सोलोंखो। फार्स्ट कनसेप्ट, मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय दिहुननाय एबा जानथाय मावसुलु, बेखौ मोनबोदोंमोन जोङो। गुदि बिन्दोनिफ्राय जायखिजाया मोनसे बिन्दोनि जानथाय दिहुननाय, बेखौबो मोनबोदोंमोन जोङो। मोननै बिन्दोखौ दाजाबनाय हांखोखौ खायसे रुजुथायाव रानग्रा बिन्दोनि थावनिबिसानफोर दिहुननाय एबा सेक्सन फर्मुला एबा बोखावनाय मावसुलु, बेखौबो मोनबोदों जोङो। मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दोनि थावनिबिसान दिहुननाय आरो मोनथाम बिन्दोफोरजों सोमजिनाय आखान्थि थामनि दब्लायथि दिहुननाय। जों एसे नायलांबावनि। जों 1 नाम्बार कनसेप्ट, 1 नाम्बार जों मा सोलोंबोदोंमोन जोङो? जानथाय मावसुलु, डिस्टेन्स फर्मुला। जानथाय मावसुलु माने मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय दिहुननाय, जेरै a x1 y1 आरो b x2 y2, मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय दिहुननाय। फर्मुलाया जोंना मामोन? मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय दिहुननायनि फर्मुलाया x2 माइनास x1 होल स्कुवेर प्लास y2 माइनास y1 होल स्कुवेर। एग्जाम्पल हिसाबै बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय, हमना ला a बिन्दो आरो b बिन्दो। a बिन्दोआ बेसे थावनिबिसानफ्रा 2 माइनास 1, b बिन्दोनि थावनिबिसानफ्रा बेसे 3 7। बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुननोब्लाथाय जों माबोरै दिहुनोमोन जों? बेनिफ्राय बेखौ दानख'नांगौमोन। रुट अभार बेनिफ्राय बेखौ दानख'नांगौ। 3 माइनास 2 होनबाय होल स्कुवेर प्लास बेनिफ्राय बेखौ दानख'नांगौ 7 माइनास बेखौ दानख'नांगौ माइनासजों माइनास प्लास 1 होल स्कुवेर ओरैजाय। दानिया 3 निफ्राय 2 माइनास खालामबा 1, 1 नि स्कुवेरा 1 आनो, प्लास 7 जों 1 जों 8, 8 नि स्कुवेर 8, 1 प्लास 8 नि स्कुवेरा 64, 64 जों 1 जों 65, रुट अभार 65 बे रोखोम दिहुनोमोन जों बेखौ जेबो खालामनो हाला, बेवहायनो दोनबाय। बे मोननैनि गेजेरनि जानथाया रुट अभार 65। दा मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुननो खिन्थायोब्लाथाय नोंसोरो बेबायदि दिहुनबानो जायो। जायखिजाया नोंसोरो फार्स्ट बेनिफ्राय बेखौ दानख'हरनांगौ, बेनिफ्राय बेखौ दानख'हरनांगौ, रुट अभार बा होल स्कुवेर होनांगौ। 2 नाम्बार कनसेप्टआव मा मोनबोदोंमोन जोङो? 2 नाम्बार पइन्ट्सआव गुदि बिन्दोनिफ्राय जायखिजाया मोनसे बिन्दोनि गेजेरनि जानथाय, गुदि बिन्दोनिफ्राय जायखिजाया मोनसे बिन्दोनि गेजेरनि जानथाय। जोंना गुदि बिन्दो माने नैबे कार्टेसियान समान्थालाव नैबेखौ गुदि बिन्दो होननानै बुङोमोन। बे मोननै बिन्दो, बे वाइआ, बे एक्स गुदि हांखोआ दानस'लायनाय बिन्दोखौ गुदि बिन्दो होननानै बुङोमोन। बे गुदि बिन्दोनि थावनिबिसानफोरा जोंना जेबो नङा, 0 0। अब्ला बे गुदि बिन्दोनिफ्राय हमना ला बे बिन्दो ओरै जानथाय दिहुन, बेयाव मोनसे बिन्दो ओरै जानथाय दिहुन। जायखिजाया मोनसे गुदि बिन्दोनिफ्राय जायखिजाया मोनसे बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुननोबाथाय बेनि फर्मुलाया मामोन? बेनि फर्मुलाया जोंना रुट अभार एक्स स्कुवेर प्लास वाइ स्कुवेर। फर्मुलाया बेखौ गोसोआव लाखि। अब्ला एग्जाम्पल लानि जोङो। हमबाय गुदि बिन्दो, बे मोनसे गुदि बिन्दो, बेनिफ्राय मोनसे बिन्दो जोंना पि, बे बिन्दोनि थावनिबिसाना 4 2। बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय, गुदि बिन्दोनिफ्राय पि बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुनगोन नोंसोरखौ। गुदि बिन्दोनिफ्राय पि बिन्दोनि जानथायखौ दिहुननोबाथाय जों मा खालामनांगोन? जोंना फर्मुला मथे जोंना फर्मुलाखौ नोंसोरखौ खनसे खोन्थाफिनि, एक्स स्कुवेर प्लास वाइ स्कुवेर जानांगौ। दा बेवहाय जोंना बे एक्स आरो वाइ बे थावनिबिसाना 0 0 नालाय, बेल' मोनसेल' एक्स वाइल' दंखायो। ओंखायनो जोंना मा जागोन? एक्सआ बेसे 4 प्लास वाइआ बेसे जोंना 2, वाइआ जोंना 2 ओरै होनांगौ। 4 नि स्कुवेर 16, 2 नि स्कुवेरा 4, 16 जों 4 जों प्लास खालामबा 20, 20खौ 4 इन्टु 5 होनो हायो। 4 नि बर' रोदाया 2, रुटनि सिङाव 5 1 5 थाबाय। बेबायदिमोन बे मोननै कनसेप्ट, जानथाय मावसुलु आरो गुदि बिन्दोनिफ्राय मोनसे बिन्दोनि जानथाय दिहुननायनि बेफोरखौ जोङो सिगांनि भिडिअ'आवनो
डिटेल्सै सावरायबोजोबखाबाय जायफोर फरायसाया सिगांनि भिडिअफोरखौ नायाखै लिंक होदो डिसक्रिपसनाव थांनानै टाइटेल वाइज गासैबो भिडिअनि लिंक्सखौ आं होदों बेखौ थांनानै डिसक्रिपसनाव थांनानै नायनानै नायहैनो हागोन फारसेनिफ्राय 3 नाम्बार पइन्ट्स एबा 3 नाम्बार कनसेप्टआव जों मा मोन्दोंमोन ए आरो बि बिन्दो दाजाबनाय हांखो खोन्दोखौ पि बिन्दोआ इसिङै m1:m2 रुजुथायाव राननाय बिन्दोनि थावनि बेसांखौ दिहुननायखौ जों मोनदोंमोन मोननै बिन्दो दाजाबनाय हमना ला एग्जाम्पल बे मोननै बिन्दो ए आरो बि ए बिन्दोनि थावनि बेसाना 1 - 2 बि बिन्दोनि थावनि बेसाना 2 1 बे मोननै बिन्दोखौ दाजाबनाय हांखो खोन्दोखौ नैबे मोनसे बिन्दो p आ m1:m2 रुजुथायाव रानदों अब्ला बिदि रानोब्ला बे p बिन्दोनि थावनि बेसाना बेसे बे p बिन्दोनि थावनि बेसाना बे बेसे बेखौ दिहुननांगौमोन अब्ला जोङो हमना लादो बेवहाय p बिन्दोआ a b दाजाबनाय नैबे हांखोखौ 2 आरो इक्साय 1 2:1 रुजुथायाव रानदों होननानै हमना लाबाय जोङो रुजुथाया जोंना 2:1 m:2 m1 नि माना 2 m2 नि माना 1 अब्ला बेबायदि दिहुननोबाथाय बे बिन्दोनि थावनि बेसांखौ दिहुननोबाथाय बे x1 y1 बे x2 y2 ओमफ्राय जोंना फर्मुलाया मामोन जों बोरै दिहुनोमोन बेखौ p बिन्दोनि थावनि बेसां होननानै p बिन्दोनि थावनि बेसां होननानै जों बोरै दिहुनोमोन फर्मुलाया जोंना फर्मुलाखौ नोंसोरनो आं खनसे होना होफिनो नैबे साइडआव फर्मुलाया जोंना m1 x2 प्लास m2 x1 upon m1 प्लास m2 ओमफ्राय m1 y2 प्लास m2 y1 upon m1 प्लास m2 नै बेबायदिमोन फर्मुलाया अब्ला जों फर्मुलाखौ गोसोआव लायालासेनो जों बोरै खालामोमोनलाय बेखौ जोङो नैबेखौ ओरै सानजाबोमोन ओरैजाय बेजों बेनिखौ सानजाबोनांगौ जों ओमफ्राय m1 x2 2 जों 2 सानजाबबा 4 प्लास m2 x1 1 जों 1 सानजाबबा 1 बेनिफ्राय m1 प्लास m2 2 निफ्राय 2 जों 1 दाजाब 2 प्लास 1 कमा m2 दानिया m1 y2 2 जों 1 सानजाब 2 प्लास m2 y1 1 जों -2 सानजाबबा -2 माइनास जाबाय बेहा -2 बेनिफ्राय m1 प्लास m2 2 प्लास 1 बेबायदि दिहुनोमोन जोङो बेखौ जोङो सिगां मोजाङैनो नायबोखाबाय 2 -2 जाबाय 3 बेना 5/3 0 खौ 3 जों रानोबा 0 p बिन्दोनि थावनि बेसाना बेबायदि जाबाय नेक्स्ट नाम्बार 4 नाम्बार कनसेप्ट मा मोन्दोंमोन जों मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दोनि थावनि बेसां जोबोद इन्टारेस्टिंमोन बियो p आरो q मोननै बिन्दोनि गेजेरनि थावनि बेसां हमना बे बिन्दो आरो बे बिन्दोनि गेजेर बिन्दोनि बे बिन्दोनि थावनि बेसां दिहुननांगौ हमना ला बे बिन्दोखौ जोङो r लाबाय आरो बे r बिन्दोनि थावनि बेसाना बेसे p नि थावनि बेसाना 3 0 q नि थावनि बेसाना -1 4 r नि बे r बिन्दोनि थावनि बेसांखौ दिहुननायमोन गेजेर बिन्दोनि थावनि बेसां दिहुननायमोन गेजेर बिन्दो दिहुननायनि फर्मुलाया नैबे x1 प्लास x2/2 y1 प्लास y2/2 जों जेबो खालामनांगोन मा बे r नि थावनि बेसांखौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगौमोन बेजों बेखौ दाजाबनांगौमोन 3 जों बेखौ दाजाब 3 -1 दाजाब ओमफ्राय 2 जों राननांगौमोन सेकेन्ड 0 जों 4 दाजाब 0 प्लास 4 ओमफ्राय 2 जों राननांगौमोन बेबायदि बानायबानो जाथारबामोन मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दो दिहुनोबा 2 निफ्राय 1 माइनास खालामबा 2 0 जों 4 जों प्लास खालामबा 4 आनो 2 आ 2 खौ 2 जों रानोबा 1 4 खौ 2 जों रानोबा 2 नैबे आरो बिन्दोनि थावनि बेसाना बेबायदि मोननै बिन्दोनि गेजेर बिन्दो दिहुननायनि फर्मुला x1 प्लास x2/2 y1 प्लास y2/2 माने फार्स्टखौ दाजाबनांगौ सेकेन्डखौ दाजाबनानै 2 जों राननांगौमोन बे गेजेर बिन्दो दिहुननायनिया 5 नाम्बार कनसेप्ट जों मा मोन्दोंमोन 5 नाम्बाराव मोनथाम बिन्दोजों सोमजिनाय आखानि थामनि दब्लायथि दिहुननाय हमना ला बिन्दोफोरा x1 y1 x2 y2 आरो x3 y3 बिन्दोफोरजों सोमजिनाय आखानि थामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया नै बेबायदिमोन माबोरै दिहुननांगौमोन आं बेखौ फर्मुलाखौ गोसोआव लायालासिनो माबोरै दिहुननांगौमोन बेखौ खिन्थादोंमोन आं 1/2 होदो
बेनिफ्राय नैबे ए बि सि फारसेनिफ्राय बि एक्स x1 बेखौ बहायग्रोनांगौमोन ओमफ्राय ओरै ब्रेकेट दोनलांनांगौमोन प्लास x2 x2आ 4 बेखौ ओरै ब्रेकेट दोनथ'लां प्लास x खौ फज'ग्रोनानै x3 आ 7 ओरै दिहुननांगौमोन अब्ला 1/2 5 दाना नैबे ब्रेकेटआव y खौ फज'दो नैबे y खौ फज'नोबा y2 निफ्राय फज'नांगौ बे y2 y1 y2 y2 माइनास y3 जानांगौ y2 आ 7 माइनास y3 आ माइनास 4 माइनास माइनास प्लास 4 y3 माइनास y1 जानांगौ y3 आ माइनास 4 माइनास y1 आ बेसे 2 बिदि जानांगौ दाना y1 माइनास y2 y1 आ 2 माइनास y2 आ 7 नै बेबायदि खालामनांगौमोन दाना बेजों 11 जागोन ना 7 जों 4 जों प्लास खालामबा 11 जों 5 जों सानजाबबाथाय इन्टु खालामबा 55 बे 11 जाबाय 5 into 11 55 माइनास जों माइनास माइनास 4 जों 2 जों 6 माइनास जों प्लास जों माइनास 4 जों 6 4 सानजाब दं 24 दाना नैया माइनास 7 निफ्राय 2 माइनास खालामबा माइनास 5 माइनास जों प्लास जों माइनास 7 7 सानजाबबा 35 बेबायदि दाना बेखौ मा खालामदों नै माइनास जों माइनास दाजाबना ला 24 जों 24 जों दाजाबबाथाय 9 59 जागौमोन ना 59 निफ्राय 55 माइनास खालाम 4 माइनास 4 थागोन बे माइनास जागोन नालाय होमबा 2 जों बेखौ दानहरबा माइनास 2 बर्ग सानगुदि आखाइनि थामनि दब्लायथिखौ बेबायदि दिहुनोमोन जोङो स्निथि खोन्दोआव मा सोलोंबोखो मा मोनबोखो बेखौ गोसोखांहोफिनदों नोंसोरखौ सिगांनि भिडिअसफोराव नायनानै ला आङो गासै भिडिअनि लिंक्सखौनो डिसक्रिपसनाव होना होखादों डिसक्रिपसनाव थानानै लिंकफोराव थुनानै मोनफ्रोमबो भिडिअसखौ नोंसोरो नायनो हागोन बे भिडिअजोंनो स्निथि चेप्टार खोन्दो 7 बे चेप्टारा जोबसिगोन उनाव गुबुन चेप्टार सावरायसिगोन बेनिखायनो फरायसाफोरा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला साबस्क्राइब खालामनानै आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनानै लायोबाथाय आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंसोरो नायनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ